एसे हामदों मानसिया हामारदो बाङाय खोमा नै मालाय साफा साफा सिख्लाफोरजों फट' लागासिनो देलै नोंनि दिन्थि वेलकाम बेक टु चेनेल थ' नै दायो रिमालनि हाबायाव थांनो थाखाय रेडि जाबाय थ' बहुत एक्साइटेड गोबाव समनि उनाव दिनै जोंहा मोनसे हाबा मोनजासिगोन आरो बेबो सासे सिंगारि नङा होमबा दा दिनै आंजों लोगोसे दङ नै जोंनिया ब्रिसुक चेनेल दङ ब्रिसुक एसे खालामबानो जाबाय लोगोफोर नै दायो सहैबाय अरां थ' दायो एसे रिमाल जानो थाखाय एसे प्रेजेन्ट लानोसै आरो ना नै प्रेजेन्ट ओइ माला भाई आं स्कुटिसो लानो नागिरदों आं मोनसे बुलेट क्लास ना आं बुलेट लानोसै स्कुटि नै माबानि स्कुटिया स्कुटियावबो नाखि लोगोफोर नै दायो लाबाय दायो जाहैनांसिगौल' खामानिया आंसो लांदों आं नायदोंमोन दाउमोना लांफैबाय दा लांसै लोगोफोर नै दायो जों सहैबाय हाबायाव थ' सोर सोरखौ लोगो मोनदों एसे देखायगासिनो दे थ' हेल' गाइस अ माजे हिर' जाना फैदों सारालाय दैबो फाय हेल' गाइस पेटला गाइस नोंहा माला हाबाया जोब्बाय दा हाबा जाना नोङो हाबाया नोंसिनि आखायाव जेब्लासिम स्करपिय' गैया आं हाबा जाया नोंसोर स्करपिय' लानो हाबासो आं हाबा जागोन मानो होनबा आंनि हाबायाव लाइन स्करपिय' खारनांगोन लोगोफोर नै हाबाया बिदिनो गाजा गोमजा जागासिनो निजा दोंनाय जेरिक्स भाइ सिख्लाफोर वाव नै लोगोफोर हाबाया जोंनिया ब्रादारनि हाबा नैबे जाबाय रिमाल ब्रादारनि फादार केन्सेल लानो हाला नै लोगोफोर हाबाया दराजि बाबारे ya rimal भाई đây ओंखामजों दा सबाय जोंनिया बाबु सनाखौ लोगो मोनलायबाय आं नुवाखैनो दे ओंखाम जाबाय यो उदाले बुंदा दा आदब सानैखौबो दाखु नामा जों नै जानोसै आं लाबाय अमा या मिरामिसनि बेटाया दिनै बिरास्तिबार मोनजायासै जानोसै दै सोर मोनफैदों हाबायाव एक्ट्रिस मा खबर दिनैसो नै आगोमोन लोगो मोनसोदो दा जों जाखांबाय दसे उनाव एसे फट' थिखांना थांसै आरो नै मालाय साफा साफा सिख्लाफोरजों फट' लागासिनो देलै नोंनि दिन्थि होननायसै नामा गोरबो मिता बाबारे गोरबोआ खम सिलायगोन हाबगोन नङा long time Thank you. एसे हामदों मानसिया हामारदो बाङाय खोमा फुवासेसो बारा नङाबाबो फुवासेना मानसिया गोदो पुरा गय फिदो आं आखाया मावजोबदों रायदो आङो मानो जानांगौ गय फाग्लाखौ ओंखाम जाबाय मोजां नांबाय जाबाय नोंसोरलाय जायाखै थांखानोसै जों सोर फैदो जोङो बिदि सुनिल सिखायना जिखुनु लोगोफोर जों साब्रै
मोजां नांबाय लोगो मोनना इउटुबार मिटआपनिफ्राय दिनै सिगांले इउटुबार मिटआपनिफ्राय 6 months जाबाय माखौ लोगो मोनैया मानो जाबायानो खोमा लं टाइम मोजां नांबाय थेंक इउ थांसै आंबो मोजां नांबाय दिनै आगैखौ लोगो मोननानै ओमफ्राय आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो मोनसे बिराद माने जाथाव जानाङि जाथाय जालांबाय बेनि थाखाय आङो दुखु फोरमायो अब्लाबो ना मानसिनि जिउआवथ' बिदि खेबसे नङा खेबसे फैखायो टाइमा माथो बुंबावनो बेखौथ' गोसोआव हमथानानै थानो थाखाय लाइफनि मोनसे पार्ट सुबुंनासिन नारना गासिनिबो जायो नङा रावबो खारगौ बिनिफ्राय दे आब' मोजां नांबाय दे हेलो वाह माथो बोला नालाय इतना घमंडी हो गया तू जाबाय माने सानहाबग्रा बेमार जादों मोजां नांबाय आफ्टर लॉन्ग टाइम कहाँ से आए हो घर से आए हो घर से बहुत वो इतना दूर खाना है बहुत खाना अभी तक नहीं खाया मामा जादों मोजां मेरे पेकेट मोनथाम जादों आयो लोगोफोर बहुत इन्जय खालामबाय हाबायाव थ' दायो थांसै मोनाबाय बार ना थ' जोंनि न'आ बिनिफ्राय बहुत गोजान जायो 70 जागोन आरो ना 70 किल'मिटारसो 78 एप्रक्स जागोन थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे लोगोफोर हेपि ग्रेट डे